खोब माने गोजोनथाव खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्मायाव आङो बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो खोब खाफाल गोनां होननानै आङो सानदों आरो आं गोजोननाय दखरा आफादनिसिम आरो बानजाय आफादनिसिम आङो बावदों मानो होनोब्ला बे दखरायाव आङो बिदि जथुम्मा बाहागो लानाय दिनैनि जोङो नैथि खेब आङो बाहागो लानो मोनबाय आरो बे दखरानि सिङाव रायजो राजाफोरनि जिखिनि मोनसे बाहागो लानाय खोब माने सांग्राङै माने बाहागो लानायखौ आङो दिनै नुदों आरो मोनफ्रोमबो गामियाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे दालाय आफाद दङ बियो खोब जोंनि थाखाय गोग्गाथाव बिथांमोना दिनै बड'फानि सान्थौ आरो सानस्रि बेखौ गोबानानै बर'नि आसार खान्थि बर'नि हारिमु बर'नि राव आरो बर'नि थुनलाइ आरो बर'नि जेनाखि सोलोंथाइ बेखौ जौगाहोनांगौनि थाखाय मुखुबै खामानि मावबाय थादों बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों बेखौनो खाबु लानानै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दिनै जों आइजो रांखान्थिखौ जों बोरै जौगाहोनो हायो बेनि थाखाय जे आइजो रांखान्थि जौगाहोनांगौनि थाखाय जे बिथांमोननि माने सांग्रांथिनि बाथ्रा दिनै जोङो सावरायनाय जादों आरो जे जोंनि लाइमोनफोरनि जे सोलोंथाइ जौगानाय बे बिथिङैबो जों दिनै माने सावरायनाय जादों जिहेतु आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि बे मोनसे हाबाफारि जे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो जोङो दिनै मटिभेसन बा केरियार काउन्सिलिं बा दिनै टेलेन्ट सार्च एग्जाम बायदि मैया खुंनाय जायो आरो बे बड'फा गोजोनथायारि सालायनाय मावथांखिनि गेजेरजोंनो जोंनि हा हुखौ जोङो बोरै रैखाथि होनो जे हा हुखौ रैखाथि होनो थाखाय जोंहा 6 शिड्युलनि मोनसे होनाय आयेन दङ ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जोंहा मोनसे होनाय आयेन दङ आरो फरेस्ट रुल्स एक्टनि मोनसे माने होनाय आयेन दङ बेजोंनो लोगोसे औवा कालचारखौ लाखिनानै जोंनि हा हुखौ जोङो बोरै प्रडाक्टिभ मोनसे एक्टिभिटियाव जोङो दिनै माने सोलायनो हायो जे हाबाफारिफोराव जोंनि बेखार माने सुबुंफोरा माने बेस्थ' जानो हायो बा रांखान्थि आरजिनो हायो बा लाइभलिहुडनि थाखाय बियो मोनसे राहा जानो हायो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै गुवारै सावरायनाय जादों लोगोसेयै जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ आरो समाज बा गुबुन गुबुन हाबाफारि मावबाय थानायजोंनो समान समानै गोरोबथा मावफुंनायनि थाखाय जिखिनि दिनै जे गोरोबथानि मावखांनाय माखासे दफाफोर बेखौ फोरमायदों लोगोसे मावबावनो थानाय जेरै 125 आमेन्डमेन्ट बेनि गेजेरजों 20 आर्टिकेलनि गेजेरजों जे 6 शिड्युलाव डाइरेक्ट फान्डिं फैनायनि बाथ्रा आरो कार्बि आंलंनि हाजोआव थानाय बर'फोरखौ नोङो STH बानायनायनि बाथ्रा बा दिनै 125 आमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिआरखौ एक्ट खालामनायनि बाथ्रा बा अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ गुवार आरो गेबेङै जों मावबाय थानाय हाबाफारिफोरखौ जों दिनै रायजो राजाफोरजों जोङो फोरमायदों जथेस्थ' गोजोननाय मोनदों दिनै जों फैबाय थानाय समाव बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौनो जोङो मोनसे डाइरेक्सन लानानै आरो मोनसे माने लामा जोङो लानानै जोङो आवगायलांबाय थानांगोन अब्लानो बर' हारिया गेरेमसा हारि जानो हागोन जोंहा बेखौ मोनसे फोथायनाय दं गोजोन्थों देग्लाय APSC आनजादनि जिखिनि मोनसे माने पास जानाय बा उथ्रिसार जानायनि जेनाखि हार बियो माने एसे थांनाय बोसोरनि रुजुनायाव एसे गाहायाव फैदों एथबां गाज्रिबो नङा मालाबा बे आप डाउन जायो बे आप डाउनखौ लानानै जोङो गोसो बायनांगौनि बाथ्रा नङा मालाबा बेवहाय माने कुइसन पेटार्न बा मालाबा बेवहाय माने एसपायरेन्टफोरनि मोनसे एटेम्प बा एसपायरेन्टफोरनि मोनसे बेट्सनिबो खोथा बेबायदि थायो आरो सम आरो थासारिनिबो खोथा थायो आरो बेवहाय गोबां माने जेंनाफोर थानो हागौ जे जेंनाफोरखौ माने आनजाद लिरगिरि बिथांमोनासो मिथिगोन आरो बेखौ आंबो मिथिनाय नङा बेखौ सोरबायाबो मिथिनाय नङा दा जिनहक माने जे 15 जे जेराव मोनदों बेवहाय ACS 3 आरो APS 3 आरो गुबुन गुबुन एलाइडआव जे मोनदों बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोसो गोथारै जोङो बरायदों आरो गोसो गोथारै जोङो बिथांमोननो जोङो कंग्रेचुलेसन बावदों बिथांमोना जोंनि भबिसत आरो बिथांमोना जोंनि रिसर्स आरो बिथांमोनखौनो जोङो थुलुंगानाय माने लानानै आरोबाव माने उन जोलैफोरा बेबायदि मोजां APSC आनजाद बा UPSC आनजाद गुबुन गुबुन कम्पिटिटिभ आनजादाव जेन उथ्रिसार जानो हायो जों बेखौ मिजिंथियो गोजोन्थों